खेबलांबाय गोबाव जाबाय सेक्रेटारि अफिसाव फैया दिनैसो नै लोगोफोर हारसिङै सान्दुं गैयैखायनो बोरैबा नुयै जायगाखौनो मानसिफोरखौ गल' गाला नायहोनांगौलै खुनु लाजिनानै लाब गैला आजिखालि केमेरा बैफ्राव भिडिअ लाफैजोबगोन आं खनसे आंनियावबो बारोमोन ओरै बैफ्राव लाजोबगोन आं गारि बारजोबगोन आं बैयाव गारि दंना बिसोर गासिबो मन्दल मावग्रा फैसा थाखा बिजनेस गेलेग्रा जोब बिसिनि सिगाङाव बारनानै देखायनांगौ बै गारिफ्राव लाब गैया आजिखालि लाजिनानै खुनु सोरबा पुलिसा हमगोन सोरबा मानसि गिदिरा हमगोन होननानै साननानै लाब गैया खुनु नै मानसि गिदिरखौनो खेबावलाजोबनो हायो आंखौ जेबो दा होनखा स्टेप पुलिस आर्मि खेबसिजोबगोन आं नैबाव खेबनै जानोसै आं फार्स्ट टाइम नैबेयाव हाबनाया बैसिनिबो गारि दंजोबो नै ओरैबो नै बेयाव बारसिगोन आं मालाबा मानसि गैया नै दा 9थाल' लालाय एखमबा 12था गाहामावसो फैयो मानसिफ्रा थांबाय आं खेबसे बैनिसो हाबदोंलै बेफोराव फैफेराखैमोन बारा सिगाङाव भिडिअबो लाफैफेराखैबाव खुनु गैला बैसिमल' लादों खेबसे बैयावल' हाबफेराखै नैबे खथाफ्राव रावबो जेबो होनालै सरखारनिसो बुस्थु बेफोर बावसो नुदों नै लोगोफोर नैबावसो नै बैयाव खेबसे बैजों थाबायनानै थांदों बेजों थाबायना थांदों बिसो आरोना मेन बुस्थु माबाफ्रा खामानि मावग्राफ्रा नैबेफोर नङा बेबा मा जिनिसथाय गासिबो गाव गावनि डिपार्टमेन्टनि नैबाव बांसिन मावो बेना जोंना बे लेन्ड रेभिनिउना नैबाव गोबां मानसिफोर मावो बैना गिदिर माबाफोरनि दां हानि डिपार्टमेन्ट ट्रेन्सपर्ट ओरै सिसि केमेरा दंजोबो फट' लानांसिगोनलै मबाइल लानायनि जाबाय 2000नि सासे माबानाव बायसै आं गोदो बे सेक्रेटारि अफिसा जेबो गैयामोन नैबेल'मोनब्रा र' नैबेफोरल'मोनब्रा नैबेफोरल'मोन होमबा सोरां एक्टरा नैजों बारोमोनब्रा नैजों लायोमोन जेबो गैयामोनलै औ जेबो गैयामोन बरियानो बे सेक्रेटारि अफिसाव सान्दुं गोसा जाथारनांगौ एकदम दासिमबो गोर मानसि फट' लाफैयो शुटिं खालामफैयो बे जायगायाव ओमफ्राय ओरै रङिया मोनबाय मा बख'खो हो